नैलाय ना बाथोन जानो होननाया दरसासो जाबाय दिनै पास्तासो जाबाय नों बाजैया पास्ता बानायदों पास्ता बहुत ज़्यादा पास्ता बना रही हो वजह एखे बेखौनो गिदिं जाबाय दा नै जोंना नानिया बेरेफुंजानि गेलेगासिनो हारसिंनो बेरेफुंजानि गेलेनाय खामानिबोथ' गैखाया नालाय बिस्रा आराम गेलेबाय था मेहन डोंट गो डाउन Good morning everyone. Welcome back to channel. Asa kalama. Lost again, going back around. Thank you. एखनबा मोनसे खोमाजों खोनानानै दस्रा खोमाजों हगारनांगौ मबेबा जिनिसखौ मिन्थियैयानो साबसिन ओंखायनो बुङो ignorance is bliss. With that said, good morning everyone. Welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ न'नि साफ साफाय सोलिगासिनो फुंनि बयबो सिखारजोब्बाय नानियाबो गाइखेर लोंगासिनो ओमफ्राय मैया होनदोंमोन आं जोंनि गामियाव काबाड्डि मेच जादों होननानै बिनि उनाव आं 2-3 मिनिटनि क्लिप होलांगोन दिनै नोंथांमोनहा नायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि दे होमबालाय नायलांदो ड्रेस चेंज कर दिया आपने वेरी गुड दे ऐसे खामानी मौजी किसके साथ क्यों मम्मी कॉल में अभी नहीं जाना कलर चाहिए क्या कलर कोई भी कलर कलर मतलब पिंक पर्पल वो सब कलर है स्केच पेन्स हाँ स्केच पेन्स आपके उधर पड़े हैं ना Dreaming of a time when I get things right. नै जोंना दावहाया जालायबाय दिनै मा जानो होननानै नायनोसै दिनै मा जायो ओमफ्राय मोनसे जिनिस देखायनि आं सोरबा सोंहरदोंमोन नोंथांमोना बे जि लामग्राया माबायदि बे जुदि स्पेस गैयाबा बेबायदि जि लामग्रा बायनो हायो नोंथांमोना लकेल स्टरफ्राव मोनगोन ओरै बोखोनानै आरामसे दोननो हायो बेखौ होनबाथाय नोंना बेलकानिया एकदम फ्रि जाबाय दिनै बोथोरा गरमथारलै नायगोन सान्दुं एकदम मोनायाव अखा हादोंमोन खिन्थु गरम दिनै गरम Lost in the shadows of a million stars. Shouldn't they know my near and far? Shouldn't they at all just tell me where? क्या आज कुछ नहीं है फ्राई है ना दाल चावल आलू बटर बीन्स और तो तुम्हारा स्पेशल नहीं है ना बाथोन दिनै ना बाथोन मैया जानो मोनाखै ना चटनी। दिनै जानोसै चटनी बना रहे हैं चटनी छाछखौथ' जों सामफ्रामबो लोंखायो नै नोंबाजिया बानायनो नागिरगासिनो ओमफ्राय देखायनि आं माबायदि बानायो सिंपल पहले कर चुके हैं दिखा चुकी हूँ छाछ बट वापस काफी लोग वीडियो में पूछ रहे हैं कमेंट करके छाछ कैसे बनाते हैं तो मैं सोचा वापस बता देती हूँ ये दही लिया है इसको आप ऐसे फेंट लो और फिर आपको डालना है जीरा पाउडर है ये जीरा का पाउडर है 2 चम्मच हो गया छोटा सा चम्मच है फिर ये रॉक सॉल्ट है ये ऑलमोस्ट 1.5 स्पून डाल के मिक्स कर लो फिर आप पानी डाल दो जितना पतला चाहिए उसके हिसाब से पानी डाल दो मैं कुछ 1 फुल ग्लास पानी डाल रही हूँ इसमें 1 ग्लास दही में 1 ग्लास पानी पतला दही है इसलिए राइट और फिर ये करते रहो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 हो गया ओमफ्राय नोंथांमोनानो मोनसे जिनिस देखायनि आं साम'सा खिन्थु बिराद फिसालै बेयो ओंखायनो हिसाबाव हो जिनिसफोरखौ नङाबा बै नर्मेल साम'सखौ लानानै होयोबा खिन्थु बिराद संख्रि नांखागोन You are. Send a prayer if I'm. नै बाथोन बानायनायाबो एसे स्किल नांगौलै मा इनग्रेडियेन्ट्स नांगौ नोंथांमोना नायखादो पियाज नांगौ सामब्राम गुफुर नांगौ एसे ओमफ्राय फानलु बिसिबां गोसा जानो गावबागाव मेजारमेन्टजों होदो फानलुखौ आं थाइसे होगोन बे गोसाथार ओमफ्राय दुन्दिया ओमफ्राय संख्रि एसे नांबावगौ ओमफ्राय देनायनि सिगां पियाजखौ एसे एवनानै लागोन
होमबा थावसिन मोनजायो ओमफ्राय जाबाय फानलु ओमफ्राय नोंना जाबाय सामब्राम गुफुर बांद्राय साराय गिदिर नाङा बेखौ एवनो थाखाय ओंखायनो नै फिसानो गोगोम फिसाखा बेयो ओरैनो बाथोन जानोल' नाफोर एवदबनोबा मोजांथार ससे सनै दे नै बे जाबाय ओमफ्राय बेखौ थप सिङाव सोदो डाइरेक्टनो थावबो थाफायोथ' ओंखायनो एसे थावसिन जायो थाव गुबै ओमफ्राय जोंनाथ' ना रौसो हजोंनि बादि ना फिसाफोर गैया ओंखायनो नाखौ एवनानै सुखौ बख'नानै खालि मोदोमखौल' हो संख्रि एफा होफादेरदो होनबाथाय गोगोम जाखाबाय बेफोर गासिबो गोदो स्टुडेन्ट लाइफआव सोलोंनाय हाबा खम हारसिङै संनानै जाबोनांदों Out of luck, send a little love and I'll make it back. नै नोंथांमोना नुगोन ना नुवाथाय नायदो बाथोना रेडि जाबाय रेडि सोलानायनि र' एसे हाबाब सलिड जाखाबाय गोसाबो दे Send me a letter and a bottle of wine. नै ले रायजोफोर खुनुरुखुम मोनजालायबाय दिनैबो मिटिंखौ खालामासै आं दिनै स्किप खालामबाय ओमफ्राय मैयानि काबाडि मेचखौ लास्टाव नाय इन्टारेस्टिंथार गामिनि सिख्लाफोरनि गेलेनाय काबाडि मोजां एन्टारटेनमेन्ट थानांगौ लाइफआव ज' बिदिनो रंजा बाजा थायोबा मोजां नाय दे होगोन आं 2-3 मिनिटसो नायबानो जाबाय उनाव नै नम्बाजियाबो जादों नानियाथ' हारसिं जागासिनो दामानि नाय देलै जागोरदिनि लोगोफोर बिराद उखैबाय ना बाथोन दिनै ना बाथोन गोथाव खादार हाबाब बिसिबांबा गोबावनि उनाव जादों गाज्रि जामोनसैलै Telling me I will be. जाखांबायलै आरामसे ना बाथोना गोमदारमोन ओमफ्राय नै एसे थाबावबाय दा बेलासिनि थाखाय फ्रिजआव दोनसां नै जोंना जागासिनो बे दाबो फन नायबाथाय आन्दायबाय जाला ओंखाम ओंखायनो दौनांगौ Fine. Baby, I'm stuck. दामानि COVID-19नि गेजेरजोंनो मानसिफ्रा बिरादनो थगायगासिनो डनेशननि नामाव जाथों ओमफ्राय फ्रि टेस्टनि नामावनो जाथों नोंथांमोनाव इमेल्स फैनो हागौ नङाबा मेसेज फैनो हागौ फनाव नङाबा वाट्सएपफोरजोंनो नोंथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागौ कि जों फ्रि COVID-19 टेस्ट खालामगासिनो नोंथांमोनहा बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथांमोननि डिटेल्सखौ होनो हागोन प्लस बिसोर बैंक डिटेल्सबो बिगोन बे लिंकआव ओंखायनो नोंथांमोनहा एसे साबधान जा दामानि बिराद स्केम सोलिगासिनो बिदिनो मानसिफ्रा थगाय फैसा बानायगासिनो ओमफ्राय नोंथांमोनहा इमेल आइडिसफोरखौ नङाबा फन नाम्बारफोरखौबो एकदम सिमिलार नुगोन जेन'बा गभर्नमेन्टनि इमेल आइडिसफ्रा जागोन @gov.in नङा होनलाय दा बे .in आवनो बिसोर माबाखौ सोलायनानै डमेनखौ सोलायनानै जेन'बा gov1.in बेफोरबायदि सोलायनानै माइनर चेन्जेस नोंथांमोनहा नायस्लाबनायबो नङा बेबायदि चेन्जेसखौ ओंखायनो एसे हुसियारै था जुदि नोंथांमोनखौ सोरबाफोर कन्टेक्ट खालामबायोबा बेफोरबायदि नोंथांमोनहा जानला मोनला नोंसिनि डिटेल्सखौ आरो बैंक डिटेल्स बेफोरखौथ' मालाबाबो शेयार दा खालामथार बेफोरबायदि अपरचुनिटिस सिचुएशनखौ बाहायनानै मानसिफोरखौ थगायगासिनो दामानि ओंखायनो एसे साबधानाव था नै नानिखौ फुथुनो हाबाय आसला दिनै हारसिंनो बाव उन्दुबाय उन्दुथ'थोंसै एसे रेस्ट लानानै खामानि मावो दिनै नोमबाजियाबो आसोला कल खालामगासिनो नानिया सिखारबाय ओमफ्राय मा बुंदों खोनासं क्या किसके बेड में सुसु नहीं किया पापा के बेड में अयो गुड मॉर्निंग उठ जाओ चलो उठो अभी पापू खींची तो गए नहीं तो गए ये देखो कौन है The halfway heart
नैलै जा सा मोनलोंलायसिगोन बेलासिनि लेमन टी लोंनो नामा बोथोराबो नै नोंथांमोनखौ देखायनि एकदम अखा हां हां जागासिनो खोमसि जांलायबाय नै नानिया जोंना दासो सिखारनानै say hello Hello. how are you How are you? बोरै दं I'm fine. I'm fine. बोरै दं I'm fine. Pick me up when I'm in pieces. Oh, that halfway heart. नै दाख्लैहाय एमाजननिफ्राय नैबे मन'पडखौ बिहरदोंमोन आं एसे एक्सटेनसना गोलाव जायो नालाय ब्लगिं खालामनो मोजां जायो खिन्थु नैबे जिनिसाना रिमटनि थाखाय जे होदों बेखौ मोजां मोनाखै आं एकदम सलिडखा खिन्थु मोजांथार गाज्रि नङा only the drawback is this बेखौ मोजां मोनाखै आं बाद बाखि गासिबो मोजां जोब वाटारप्रुफबो बेखौ बोखानांसिगोन दां मा जादों सिनि जानाया आसोला सिनि गाइखेरबो लोंथ'वाखै दाबो ओइ गाइखेर लों थाबनो आं मोनसे आंनि खामानिनि माबाखौ खोन्थानि टाइमिंखौ आं सार्भ खालामो अस्ट्रेलिया US इउरप गासिबो अक्रस टाइम जोन्स ओमफ्राय जोंना टाउन हल जानो नागिरदों बे टाउन हलाव खयथायाव होननानै खोन्थानोसै मोनानि 2टायाव सानना नाय माबायदि खामानि मावो जोङो आसान नङालै साख्रि मावनायफ्रा खस्थ' खालामनांगौ देलाय रायजोफोर होमबालाय दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लोगोफोरजों शेयार खालामदो ओमफ्राय लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव until the next one take care bye bye